एबसुआ 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेगिरि सायख'नाय मावबादा खुंदों। गुबुन गुबुन जिल्ला दखराफोरनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेगिरि सायख'नाय मावबादा खुंनाय बायदिनो चिरांनि उदांस्रि आलारि प्रेमसिं ब्रह्म रुरेल स्टेडियामाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा फुटबल क्लाबनि हेफाजाबजों 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेगिरि सायख'नाय मावबादा खुंदों। बे हाबाफारियाव एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होयो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो जि जोंनि उनथिंजाय गेलेनाय जागासिनो दङ, बिथांमोनहा आन्डार 13नि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बे दिनैनि सायख'बादा मोनसे आन्डार 13नि बावहाय जागासिनो दङ आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बे काजलगावआव थानाय जे आलारि सोरां प्रेमसिं ब्रह्म मेम'रियेल स्टेडियामावहाय जों बड'फा जे फुटबल क्लाब बेयाव गेलेगिरिफोरनि थाखाय बेयाव गेलेनो मोननांगौनि थाखाय दिनै बे मोनसे सायख'बादा जादों आरो बेनि थाखायनो जे जोङो जिहेतु आनसलिक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय आन्डार 13नि जोंहा चेम्पियनशिप मेट्च जाबोयो। बेबायदिनो जों मिरुवारि इन्टार डिस्ट्रिक्ट मोनसे आन्डार 13 चेम्पियनशिप जोङो मेट्च बोसोरथाम देग्लाय बोसोरब्रै हाबगोन आरो बेबायदिनो बिथांमोनखौ जाहाथे जाय बिथांमोना मोजां गेलेनानै दिनै माने स्टेट लेभेलाव आरो इन्टार डिस्ट्रिक्ट चिरां जिल्ला जेरै फुटबल जाहा स्पर्ट्स एस'सिएशन दङ जिल्लानि, बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लानि दिनैहाय गुबुन गुबुन क्लाबफ्रा बेबायदि मोनसे लिग मेट्चआव गेलेयो, सायख' मेट्चआव चेम्पियनशिपआव गेलेयो। दा आन्डार 13 केटेगरिनि थाखाय जोङो मोनसे गनायथिजों दिनै बड'फा एफसि मुङै मोनसे क्लाब, जे बड'फानि मुङै फुटबल क्लाब जेखौ जोङो दिनैहाय फसंबाय गायसनबाय आरो बे फुटबल क्लाबाव दिनै आन्डार 13 केटेगरिनि गिबि गेलेनो मोननांगौनि थाखाय गेलेनायनि थाखाय दिनैहाय गेलेगिरि बेवहाय सायख'नाय मोनसे बादा जागासिनो आरो बियो बिथांमोनखौ लानानै जाय बिथांमोना सायख'जागोन आरो इयुन समाव बिथांमोना गुबुन गुबुन केटेगरिनि प्लेयाराव बैसो जानाय लोगो लोगो बेवहाय बाहागो लानांगौनि थाखाय बिथांमोनखौ जोङो थाम-थिम खालामगोन आरो गासै सुजुग आरो सुबिदाखौ लानानै बिथांमोनहा गेलेनायनि खाबुखौ मोनफ्रोमबो केटेगरियाव जाहाथे उन समाव मोनलाङो आरो साफा साफा राफोद गेलेगिरि जानांगौनि थाखाय आरो नेशनेल लेभेलसिमाव गनायथि मोननांगौनि थाखाय एबा बैसो अनुजायै बिथांमोनहा आन्डार 13नि उनाव आन्डार 15 आरो बिनि उनाव आन्डार 17 आरो बिनि उनाव सेनियर टिम बायदि बिथांमोनहा गुबुन गुबुन बाहागोआव जायगा मोनहैनांगौनि थाखाय जोङो बेबादि मोनसे थाम-थिम खालामगोन आरो मिजिंथिदों जोङो गासै लाइमोनफोरखौ आरो फरायसाफोरखौ लानानै बेबादि मोनसे थुलुंगानायनि हाबाफारिजों गोग्गो समाज दानायाव गेलेनाय फारसे गेबेङै गुवार लेभेलसिमाव फुटबलजोंनो लोगोसे गासै हौवासा आरो हिन्जावसाखौ जोङो माब्रैबा मोननैबो बाहागोखौ जोङो मटिभेट खालायनानै बेबादि टिम माने गायसनलांनो नाजादों। मानोना दिनै मुलुगाव आरो पृथिबियाव फुटबलजों माने मुंदांखा जानांगौनि थाखाय गावबागाव जिउ राहा लामा दानांगौनि थाखाय बे मोनसे खाबु आरो गेलेनायावनो दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन साख्रि मोननाय आरो बायदि बिथिङाव बिथांमोना गावनि गनायथिखौ लानानै दावगालांनो हायो आरो बिनि थाखाय बेखौ गुवार बाहागोआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे बड'फा एफसिनि गेजेरजों गासैबो फुटबलनि जि गोनांथि दङ बिथांमोना सोलोंनांगौनि थाखाय, देहाखौ थिग लाखिनांगौनि थाखाय, जौ जुवा थांखु बिरि सिगारेटनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय बे जोंनिफ्राय अरायसम बे मोनसे मेसेज जागोन। मानोना गुबुन गुबुन गेलेनो लुबैनाय फोथारनि बाहेरायाव थानाय लाइमोनफ्राबो बेफोरबादि माने फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थाथारनांगौ। मानोना सासे सुबुङा गेलेनायजों फरायनायजों आरो गुबुन गुबुन खामानि मावनानै जिउआव साक्सेसफुल जाफुंसार जानो नाजायो आरो बिनि थाखाय दिनै बे मोनसे जोंनि बड'फा एफसिआ नेरसोन हिसाबै जोङो बेखौ मोनसे गायसननाय बर' माहारिनि गेजेराव जों नाजालांगोन आरो बिनि दारैनो बड'फानि गेरेमसा हारि दानायाव गेलेनायनि गेजेरजों मोनसे बाहागोआव सुबुं धोननि आंखालखौ सुफुंनो थाखाय नाजानाया बे जोंनि मोनसे दिनैनि हाबाफारि आरो बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायनो मोननानै गोजोनो। दिनै जोङो बेवहाय नियम बादियैहाय जोंहा बेवहाय मोननै टिमनि हान्जा जानायसे जोङो बेवहाय गेलेगिरिखौ सायख'नांगौ। मानोना मोनसे क्लाबाव जोङो जिहेतु माने टिम अनुजायै बेवहाय साबस्टिटिउटखौ लाफानानै जि गोनांथिनि प्लेयार बेवहाय दङ, जोङो 22 सा प्लेयार बेबायदि सायख'नाय बेवहाय माखासे थिरांथा लागोन आरो गेलेगिरिनि जे साननैनि जिहेतु हाबाफारि बेवहाय जिबादि बिथांमोनहा मोजां गेलेगिरि फैगोन, गुबुन गुबुन बाहागोआव गेलेग्रा फैगोन आरो बिथांमोनखौ लानानै बेबादि टिमनि सेलेक्सनजों लोगोसे जाहाथे गोनांसे एबा नांनायसेबां बिथांमोन बयखौबो दिनै बे क्लाबावहाय लानाय जागोन।